आसा दिनै नोंथांमोनहा इउपिपिएल दोलोनि मोनसे सावरायमेल खुंफुंदों बे सावरायमेलाव मा एजेन्डानि सायाव सावरायनाय जागोन बेखौ फोरमायनो हागोन नामा? बिटिसि बिसायख'थिया जोबनानै थांबाय आरो आथिखालाव प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिसि सरकारा इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि लोगो नांनानै सालायगासिनो दङ आरो हयथ' मास मोननैसोनि उनावनो आसाम बिधानसभानि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। दा जोङो जोंनि साफ्रोमबो इउपिपिएलनि कर्मिफोरखौ लानानै जिल्ला जों कर्मि सभा जों फाथिबाय थादों। दिनै गसाइगाव जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला मोननैबो जिल्लानि गासै जोंनि इउपिपिएलनि मावथिफोरखौ लानानै जोङो दिनै कर्मशाला बेवहाय खुंनाय जादों आरो बेवहाय जों गुबैयै जोंनि दलनि खामानि मावनो गोनां बिथिंनि सायाव जों सावरायदों आरो फैगौ बिधान सभायाव जों माबोरै खामानि मावनो बिनि सायाव जोङो बेवहाय सावरायनाय जादों आरो दिनै जेरैबायदि लोगो लादों जोंनि मावथि बिथांमोना खोब मोजां मोनसे थासारियाव बयबो बाहागो लादों आरो बयनिबो मोखाङाव मोनसे खुसि जे जोङो देरहाबाय आरो फैगौ बिधान सभायावबो जों देरहागोन बेनि थाखाय जों बयबो खामानि मावगोन होननानै बयबो दिनैहाय सावरायदों। मुल खोथाया जाबाय मा जोंनि फैगौ बिसायख'थि बिधान सभानि बिसायख'थिनि थाखाय जि साखाफारा बियो दिनैनिफ्राय जागायबाय आरो मजबुतैनो जों खामानि मावनानै बिसायख'थियाव जों देरहासार जागोन बे बाथ्राया दिनै जोङो इउपिपिएल हान्जायाव गोख्रों महर लाबाय। जायनाखि नैबे बिटिसिनि दानि सरकार गोदान बेयाव नोंथांमोनहा इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि मोनथाम दोलोजों लोगो नांनानै बिदि सरकार दाबाय एबारनि फैगौ एमएलए इलेक्सनाव माबायदि सिट शेयारिं खालामनानै बिसायख'थि गेलेनाय जागोन? आथिखालाव फोसावनाय जादों जे जिहेतु सरकारखौ जों मोनथाम हान्जाजों दानाय जाबाय बिटिसि सरकारखौ मोनथाम हान्जाजों दिनै दानाय जादों आरो जोंनि गेजेराव जों सावरायदों जे फैगौ बिधान सभायावबो जों मोनथाम हान्जाजों लोगो नांनानै जों जुद्ध खालामगोन आरो बेवहाय जोङो बिटिसि ओनसोलाव जेसेबां एमएलए सिट दङ बेवहाय जों देरहासारनायनि मोनसे मा होनो जि मोनसे रननिति जों बेखौ थिग खालामदों आरो फैबाय थानाय समाव जों मोनथामबो हान्जाया ज' जानानैनो जोङो बे बिधान सभा बिसायख'थियाव जों बाहागो लानानै जों देरहासार जागोन। फैबाय थानाय समावहाय सोर माबाव गेलेगोन बोरै गेलेगोन बे बाथ्राखौ लानानै जोङो सावरायगोन आरो बे बाथ्राखौ उनावहाय रायजो राजाफ्रा मिथिगोन। आच्चा नोंथांमोनहा सरकार दाखांनायनि उनाव दासिमबो दे चेयारमेन एबा मेम्बारखौ सायख'नाय नुनो मोनाखै बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? बिसिडिसिनि तो बिसिडिसि आरो टिएलसिसिनि जि चेयारमेन बा मेम्बार बासिनाय बा बिसिडिसि दानायनि जे हाबाफारि बियो थाबैनो जागोन बेखौ जोंनि बिटिसि सरकाराबो थांखि लाखानाय जाबाय आरो आं सानो बेयो हयथ' साननैसोनि उनावनो जाफुंसारगोन। আজি দুটা জিলাক লৈ ৱৰ্কাৰ মিট আৰু এই সভাখন চলাই থকা সভাৰ সভাপতিদেৱ ইয়াতে উপস্থিত হ'ব পৰা ইউপিপিএল দলৰে আমাৰে জ্যেষ্ঠ নেতা উপসভাপতি সন্মানীয় শ্ৰীযুত জিৰেন বসুমতাৰী ডাঙৰীয়া ইয়াতে উপস্থিত হ'ব পৰা প্ৰাক্তন বিধায়ক